हेल' बहा दं नोंलाय? आं न'आव फैदों। ओइ आंनि गाबोन बार्थडे दंहाय फैथारनांगोन दे। मा नोंनि बार्थडे पार्टि? औ आं केक अर्डार हैनोसै। माब्ला? दे नों गाबोन ओंखारबानो जाबाय। अ दे जागोन दे। हाब मा फन हरलाबायखोब्रा? हेलौ बस मा खबरब्रा? सोर महान ब्रा थ' बेरायनोसै। मा बबेयाव? थ' पिकनिक स्पटफ्राव बेरायनोसै। दे थांगासिनो आङो। नै बाव दोनदो बाव। हाय लोगो। ए लोगो फैबाय। हेपि बार्थडे लोगो। थेंक इउ लोगो। दे लोगोफोर केक हानोसै। दे लोगो। दे गित खनदो। नै लोगो आंनि बार्थडेनि केकहाय बोसोराव खनसे होफैयो जाना लाखादों। हेपि बार्थडे लोगो। नै लोगो नै एसे जादो न'। लोगोफोर हामबायसै दे आंनि बार्थडे पार्टियाव फैनो बेयाव जिरायलाबायदो। Ini meluluskan halo. Logo nggak sih chorus kalam kabai. अरजायाहाय बे पार्टियावलाय मा जानो। Mati gue ratar dah logo. Sadar hai logo. Pindah mana logo. Dia logo pindah apa bermobil. नै लोगोफोर जादो बिथरा। Oh no. मोसानो लुबैनाया हालाहाय लोगो। आयौ सिखानोसो हालाय लांला आङो। गोस फेथारबायसो आंखौ। आयौ लोगो। फाग्लिया लोंनो हायाबा मानो लोङो? थांदोहाय लोगो जाथारला। आयौ लोगो आन्दां मोन्दांसो मोनजोब्बाय आङो। आयौ सरिहाय लोगो सरि। जेबो नङा जेबो। आं मोसाथारनोसैहाय लोगो। हेपि बार्थडे। ओइ लोगो र'।
हाब सिख्लाफोरना मानि पार्टि जाखोब्रा बोरै बोरै हनै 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 बा माने पार्टिलै बेबा ओइ जि मोजां मोजां सेंग्राफोर हनै आयै हनै जि मोजां मोजां सेंग्राफोर हनै Hai, सेंग्राफोर लोगो di mana tu? Ini perfect. सोरनि बार्थडे Wah, फैग्रो माग्रो अक्सिना सिख्लाफोरजों गोरोबफाबाय बिसोर Nol. Nol. Bel logo di pate. मा Logo di pate. नि बार्थडे लोंखाव Oi, ada isi loंदोब्रा. Ada nang loङा? No, no, ada isi loंदोब्रा. ओइ बा एसे लाबायलै लादों हगार नोंबायदि सानदों नामा आंखौ सिख्लाफोरनि गोदै गोदै राव गोजावग्रा नोंसोरबायदि सिख्लाफोरनि थाखायनो फेसबुक इउटुबाव भाइरेलनि अनगा जेबो गैला बर' सिख्लाफोरा बिदिनो जेराव मेराव असिना सेंग्राफोरजों पिकनिक स्पटफ्राव पार्टि खालामग्रा गाज्रि खामानियाव थांग्रा देहा फालांगि खालामग्रा बिदिनो बर' सिख्लाफ्रा केयारलेस जाजोब्बाय फरायनायफ्रावथ' गैखाला खामानि दामानिबोथ' मावनो रोंखाया बिमा बिफाया नोंसोरनि थाखाय बेसेबां दुखु जायो बेसेबां मिजिं लानानै नोंसोरखौ फेदेरदों फोलावदों नोंसोर आरो असिना सेंग्राफोरजों पार्टि खालामग्रा दस्रा दस्रा जायगायाव थांनानै गाज्रि खामानि मावग्रा देहानि फालांगि खालामग्रा जेरावबो सलिला नोंसोरो नोंसोरबायदि आब्रुथि गैयि मानसिफोरनि थाखायनो बर' हारिया लाजिनांबाय र' नोंसोरखौ भिडिअ खेबनानै भाइरेल खालामजोबनांगौ नोंसोरखौ खेबनानै भाइरेल खालामजोबगोन आं इउटुब फेसबुकआव आपल'ड होजोबगोन आं नोंसोरखौ नोंसिना पार्टि जानाया जौ बथल नङाबानो जाला दा हा नोंसोरखौ खेबनानै भाइरेल खालामजोबगोन आं फेसबुक इउटुब गासैयावबो आपल'ड खालामजोबगोन आं भाइरेल खालामजोबगोन नोंसोरखौ